लोगोफोर नै जोंहा हायथुआ आलु गायनो थियारि बानायबाय दं। आलु सिब्र फांनै बायना लाबोदों बाजाराव थांनानै। नोंसिनिखै आलु सिब्र होनोना जोंनिखै आलु बरफि फानलु बरफि। फानलु बरफिबो सिब्रबो होनो बिथाङा गायनो थियारि थांगोन ना थायगोन ना थाया। अबाव गायनो ना बाथौ सेराव गायनो? बेयाव गाया नैबेयाव गायनो नागिरदों इसुं गोदायाव गोजौ जायगायाव। नै आलु फिसाजों लोगोआव गायफाना दोननोसै फानलु फिसाजों। नै बाल्थिंआवनो होनोसै नामा दारिया अजाब्रानिफ्राय जालांबाय न'आबो जाला मामानि एलाय माथो गोसोम बन्दा बन्दा माथाम माब्रैया माबायानो मोजां बिदि जालांबाय हयथ' बिबारा थख्रबजोब्बाय। सान्दुंबाल' ताजा बेखौनो थांनाय बोसोराव खम गायफैदों। बेखौनो थांनाय बोसोराव खम गायफैदों आङो बेखौनो थांनाय बोसोराव खम गायदों थाङाबो थाङा बे फुल माखाया दं दे लाबोदो गायनोसै। जोंहा बानलु गायनो नागिरदों नै लोगोफोर। बानलु मा बानलु इयो? सिब्र नोंसोर सिब्र होनो जों आलु बानलु माबा होनो बरफि। जोंहा आलु फाग्लासो होनबावो जोंनाव। नैबेहाय आलु गायनो फांसेयाव बेसे लानाय इयो? 10 थाखा जाबाय दा हायानो ना बाजाराव दहाय बायनाया बेसे लानायमोनलाय फेरला? मा थायोना थाया दे र' लोगोफोर नोंसोरनो थाइबाथाय खोन्थागोन आङो बानलुखौ जोंहा फेरला गायनायखौ। फेरला गायनाय बानलुखौ जोंहानि मैथाखौ नायनो बादो फेरलानि फोनाया र' नै लोगोफोर फेरलानि मैथाया जाखांनोनो रोङाखै नै लेस्रायाबो नै माबा थैरिं औवा बारिखायनो जाया जोंनाव खामानि गैया औवा नैयावबो जागोन बायदि मोनदोंमोन आं दे गाय जाबाय इमान गोथौ गायदों थैगोनस' एसे फबर इयाव माबा होथेयाबा मोनजानाय नङाथ' बोरमाया जाफैगोन। बोरमा आथिंबो जागोन सोरहानि बोरमा दे जागोन सोरहानियानो जा भिडिअ नायनानै माबाया मा होनोमोनलाय नोंखौ मा होनोमोनलाय आं आलुखौ थाइबाथाय लोगोफोरनो खोन्थागोन नै गोसोआव ला लोगोफोर जा फेरला बानलु गायनाया नै देसाव नोंखौ थायाबा खुजात्रा जागोन नोङो। अबे टिभिया दा नायग्राया दा नायग्राया मोजां माबा ओरै हाखौ नारसो ओरैजासो लेमबोदों एखेसो नारना सानजाखै अ बायगोन माबा होथेखानांगोन मेरला नङाबा लस जागोन नोंहानि बायना लाबोनाया दे इयाव मोनसे गायदो इखौ बोखार जोंहा न'आ जाबाथाय एबार माबाखौ एन्टिनाखौ मोनसे बायनांगोन र' दाउ गाख्लायग्राया
Đi đi, đi bớt khát. Này yêu cái nữa. Đi cũng bớt khát này, ada gửi lấy bảy cái phòng, alo mà bàn luôn lại. Ơi nơi yêu năng thì gửi, nè, game lấy khá gửi. Bàn lúc sáng này. Anh đâu, fully vào bài nào cũng lấy phết là. Kamu kebar lagi kan? Đi học của nó hơn mình năng ra vậy đi. Ra vậy. Saya itu, uri itu nggak? Or kelong kan nama. Ra vậy đi. Kebar ke lain itu. Pasti sih. Pada. Nih, angsi. Thằng này. Để năng thầy bắt tay khẩn thằng năng lời cái phần này phết là phần lúc này khờ. Cứ sau là để lời cái phần riêng hạp phết là ni phần lúc này khờ. Thầy na thầy à, để năng khẩn thằng năng video là bên này. Thầy bắt thầy. Itu benar, apa tuh? Ra vậy. Khuya ra bớt khẩn năng đến phải thật lấy. Alo bảy cái. À, sao alo hắn sang bài thằng ra ra vậy. Đi market ka. Ikan chicken ha. Yeah, ra này lo. Mau ada à? Nhau má thì gần uang. Đi nang so yi đại in giả phi ban nang má kalam kan. Baina. Ka ban giả phi ba. Bermak lah. Nhau ba drink lai phi be thai to ki be usung bet map sia. Ini kemana sih? Segera nar sebenarnya. Harusnya ha. Wajeng skut kon nah bra, telah. Nhau besar tanda zat. Ayo fang stong. Alo. Hele. Dan kerja menyujinya. Mau tahan lah. Harga berapa? Kan sih mungkin dia yang kemana? Oma betul fang dan jan ya. Sama betul. Jan yang berapa? Ang kan ke dus. Ano san thong gitu gitu sila khatira. Las nah. Halo si bro ke berapa? Này. Kabar ki. Nang lihat nama. Lihat đôi cái nếu nữa đang của mình phỏ. Tức là. Hey cái nào semua lihat dek mana? Cái thảm nó đây. Ini lat ini menanjak. Ya masih menanjak. Tuh. Phải ông nữa bạn. Đây là mà dân thằng. Đấy mình sẽ có làm không? Selamat. Hah? Jangan kau rahi. Jangan kau rahi. Làm như là mà thằng cái Gabar. Ma bana. Gabar con phải để ra hả? Ma bana hene. Alo si bro kan namande. Pan si bro. Mà số cái này là ran thật là cái gì? Ini katan. Saya dari pertama video này mình pertama like và nào subscribe. Ra vậy đi. Ra vậy. Lại gặp rồi nên subscribe bạn này nè hơi. Phải sao thằng gì? Này cơ không không phải hay thật. Cơ bản này. Bạn lúa hết này bạn lúa này. Mà biết là mình cái ăn lúa xuyên rồi. Xuyên cái bạn xuyên là ăn lúa bạn lúa.
आहाबो आलुसो मिथाइग्रा जालायबाय माबा सान्दुंआ गरमथारमोन खामदों बेखौ सायावनो गारनो हागोन नै खुन्थाइ फिसा जादाना मा खुन्थाइ मोनामदों ओइसो खुन्थाइआ खुन्थायानो इसे दे मोजांला मोजां माखासे मोजांथार मोनदों लोगोफोर अननानै दिलाय ओरै लांफिन खुन्थायानो खुन्थाइ बिफां खुन्थाइ फिसा गया गोखाथार मा होनो बाजै मा सिबलायनांगौब्रा मा सिथा सिबलायनांगौ होनदों गोबोर खनदामोन लिराय माबायाव फैनो र' बानलु गायनायाव लारु बादि नुवाखै होनबा मानसिफोरा सेनेलखौनो मोनाखैनो सोंथिंबाय दं नोंनो बोबाबो मोनदि खालामबाय मा बोनांगौथ' सिंथाराव मोनो नायलांबाय थाबासो मथा मथि लादासोलै भिडिअखौनो मोजां माबानो मोनाखै खालि फानस'नायल' बायदि नामा होनदों कलि जेरावबो थांनायानो जाबा भिडिअ लाबोनो रबिबारै आलासि जाहैनायखौनो लानांगोन र' आलासि लायगोन आयथ' बान्दरिया मानसिया बान्दर जायोना सोरबा आं लाबोबानो ओंखारागौ नामामोन एसे गोजान लानानै नासो गाबलायनानै आठ बोसोर गोसो फैनो नागिराबा 8 बोसोर गोसोनानै फैलायासो रदावल' लोगो हमना फैयो साननाय बुरै जानाय माथो गोबोर मोनामदों गोबोर आं दुगैनोसै खाथियाव फानस'गोन दायो रावनावबो खाथियाव रावनावबो फानस'न गैला हो एखौनो फार फाराव होबानो जायो मालाय रानबा बोहैलांगोन गलिलाङो रानथाब दै होबाय थाबाथाय हाबलांगोन ना माबा गान्दु लानाय बायदिसो एबार बोरमाया जानो हानाय नंला खोमा बोरमाखिसो नांगौमोन मोनामनानै जाफैनायाव माबा माइआनो बांद्रायबाय खोमा जाबायलै दै होबा मालाय हाबलांगोन रोसिया खावल खानानै जादों खावरि खानानै खिनिखौ जानांसिगोनलै बिमाखौ सिम्पान्जि बायदिसो नुदो मुफुर खुगानि बिदि जाबाय थायो मा जानो नागिरदोंसै बे ससमा गानहोफैनो पेटला फिसा
नुयो इदिबाथाय खुगा खानद' र' जों यो अबाव थांनो पेटला अबाव थांनो बामना ला अलसिया लांगाबके साबु दं आइथ' खोमा साबु दं अरे